आरो आं बुंदोंना इउपिपिएलआ जिर' जाबायना गाखोनोसै दंफाबाय जों नायखाबाय गमाजों सारा जेरैबायदि नंखाय खोथा बुंनो रोङा आंबो बुङा आं बुंदोंमोन ना रिहन सारा 70,000 प्लास मोनगोन आरो दिपेन बर'आ 30,000 बा 40,000 आरो ससमा गोसोमा खुनायनि थाखाय 5,000सो मोनदेरगोन होननाया एकदम एप्रक्स जाहैखादों आरो आं बुंदोंना इउपिपिएलआ जिर' जाबायना आरे जों ओंखारनाय मोनथिगौ बे मानसिया भट होगोन ना होआ मोनसे मिटिं जायोबा बेयाव साबेसे मानसि एटेन्ड जादों अबे एरियायाव बै मानसिफोरनि गेजेराव सोर भट होगोन बै मोखां नायबानो जों हमनो हायो होग्रानि फिसाया ओरैनो होखायो बे ससमा गोसोम गाननायखायनो होआखैब्रा दिपेन बर'नो सिनायासैना महरखौ बेबा माबायदि अबे गुदुंनिफ्रायबा ओंखारबोनाय मानसि सानखोना माखो रायजोफ्रा होआसै गारजि जेनबाय आं बुंदोंमोन बिथांखौ सिक' एप डाउनलड खालाम बिराद अख्रा मानसिना खालामासै थाइसेखौनो गिबाय बियो सिक' एप डाउनलड खालामोमोनब्ला ससमा गोसोमखौ खुयोमोनब्ला ओरैनो देरहाबायमोन बे आंनि साजेसन लायैनि थाखायनो जेनबाय बियो नोंथाङा बुंदों दंफाङाव गाखोलाय ओंखारलाय बाज्रुमलाय रंजागोन होननानै दायो मा दासो दसे रंजाना फैदों आं गाखोनोसै दसे उनाव नुसिगोन नुगोन थगाया आं थगाया गाखोनोसै दंफाबाय जों नायखाबाय गलमाजों राखालदुबि आं जेरै बुंदों बिदिनो जादों माने मानसिफ्रा इउपिपिएलखौ कनफिउजन जाजोब्बाय होनांगौना होनाङा माने खायफाया इउपिपिएलआव होगोन होननानै थाङो खिन्थु बिपिएफनि महरखौ नुबानो है अनखांखां मोननानै होनोसै ओंखायनो रायजोफ्रा एसे कनफिउजन जायासै जे इउपिपिएलखौ नुबा बे राखालदुबिनि दालाङा सानजाहा थांगोन ना सोनाबहा थांगोन ना साहा थांगोन खोलाहा थांगोन जेबो रावबो मिथिया कनफिउजन आरो दिपेन बर'जों प्रमद बर'जों जि जेनबाय एकदम मेलेरिया बेराम जानाया बोरैबा हामनानै ओंखाम जानो हानाय बायदि मोनलायलायथारबाय आं 46 नं बिधानसभा उदालगुरि बिधानसभायाव नोंथाङा फोसावदिं मेल खालामबाय थादों बहुद खालामदों रायजो राजाफोरखौ मा बुंहरगोन रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो आङो गोजोननाय बावहरनो नागिरदों जे नोंथांमोना जे नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि एनडिएनि जे बिजाथि बिपिएफ दोलोनि बा आथिखालनि डिपुटि चिफ सार रिहन दैमारि सारनो जे गोसो गोथारै होनानै देरहासार खालामबाय जोबोर साबायखर रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननि देरसिनथार इन्टारेस्टनि थाखाय बिपिएफ सरकारा खामानि मावगोन आरो बेनि थाखाय आङो बिपिएफ दोलोनि मुरब्बी हाग्रामा महिलारि सारखौ स्पेसियेलि उदालगुरि समस्तियाव आं खावलायगोन दंफांनि अनगायै नोंथाङा रायजो राजाफोरजों मोसानानै रंजागोन ना रंजाया दहाय एसे रंजानानै फैबाय फेसबुकफ्रा नुलाबायगोन बे मिडियाफ्रा होबाय दा दसे उनाव मोसाबावगोन सप्तासे खासै दुगैया आङो बेनि रिजाल्टखौ नेनानै हाथायाबो सप्तासे खासै फुवाखै नै होमबाबो बिराद गुफुर आं गय जायाना दा मोनायावसो दुगैनोसै सप्तासे जाखाबाय दुगैया मोनामाखै आं थेवबो इउपिपिएलनि अबस्थाया माबायदि जागोन दे इउपिपिएल माइक्रस्कपजों नायजोबनांसिगोनब्रा एबारो आरो नै माइक्रस्कपजों नायनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ लेंहरगोन माबायाव बे भैरबकुन्द दालां गोदाना बेनिफ्राय नायहरनांगौ फ्रि अफ कस्टआव टिकेट नाङा बेयाव माइक्रस्कपजों नायहरनांसिगोन गैला जिर' बिसायख'थिनि सिगां नोंथाङा माइक्रस्कपजों नायनांगोन होननानै बुंबाय थादोंमोन बेखौनोथ'ब्रा बे जाफुंमारबाय आं मिसा बुङालै हाग्रामा सारा जेरैबायदि मिसा बुङा आंबो बुंखाया जि बुङो थारखौनो बुङो आरो जों बे हिसाबै फिथाइखौ मोनखायो